Hey guys, goजोन फुंबिलि नङा दिनै माने ब्लग बानायनाया बाय लेटके जाबाय माने साडेनलि लोगो सासेजों आंजों माने हिरिम्बाव गल्डेन जुबलि जागासिनो दंना बेखौनो नायना फैनोसै थ' होननानै जों साडेनलि फैबाय जों लोगो सासेजों एकदम ओंखाम साखाम जायाखै उखाम फैबाय ओंखारनानै माने ब्लगखौ स्टार्ट खालामनायानो दाथ' टाइमा एप्रब 2 बाजियानो जासिगोन 2 बाजि जासिगोनबा दा जों दसे ओरैनो सर्ट राइड हिरिम्बा गल्डेन जुबलि जानायखौ एसे नायना फैनोसै होननानै फैबाय जों लोगो सासेजों आंजों आरो नै आं दा बेसरबारिनि गेजेराव दोङो आरो जोबोद दुखुनांथावना बाथ्रा माने गोरबोखुंगुरनि फादारा दिनै रुंसारि जालांबाय खुलुमबाय वेलकाम टु माय इउटुब चेनेल नैबे गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायना लानाय जाबाय नैबे बेसरबारिनि गेजेरनिफ्राय आरो दाथ' जोङो मन्दिरखौ सफैखाबायनोखा अलमस्ट आरो बारा गैला 500 मिटार दंबायो बे 500 मिटारखौ थांग्रा लानोसै थांग्रा लानानै नोंथांमोननो दिन्थिनोसै माबोरै डेक'रेसन खालामदो आरो गल्डेन जुबलि नालाय एसे साडेनलि फैनाय जाबाय नोंथांमोना गाज्रि दा मोनसै दा ब्लगखौ थांनानै नायदो हमारा सिस्टार लोग गाइस माने हिरिम्बा बाथौ थानसालिया माने सनाथि मायथाइ फोरबो फालिदो आरो फालिदोंबा दा माने सानथामनि थाखाय हाबाफारि लादोंबाथाय फार्स्ट सेथि सानाव आं फैनो हायासै नाथाय दिनै नैथि सानाव फैबाय माने सेथि सानाव जोबोद मानसि जादोंमोन होननाय खोनादों बेनिखायनो आं नैथि सानाव होबोबाय नै दा अलमस्ट सिगाङाव नै पार्किंआ मोनखाबायनोखा गाइस दा ब्लगखौ नायलांबाय थागोन होनना आं आसा खालामबाय गाइस फाइनेलि जों दा सफैबाय दा पार्किंआव दोनग्रा लाबाय नै गारिखौ दा सिङाव थांनानै मा जोङो दिन्थिलांनो थाखाय सेस्था खालामसै ना मा होनो ओइ आदा खारबोलै थाब गाइस जों दा नै पार्किंआव गारिखौ दोनना लाखाबाय दिनै मानसिया खम जादों जों मिया आं मबाइलाव नुनाय मथेबा मिया एबाय मानसिया गोबाङानो मोनो गाइस माने दिनै नैथि सान दा सिङाव हाबनानै नायनोसै माबोरै दोङो गाइस नै फार्स्ट गेट मोनबाय सिङाव थांसै गेटखौ नुजोबदों नुदो दे जाबाय गेट सिङाव हाबबाय ने बिथिं दखान दोङो आगोलाव जेरै दोङो बिदिनो दोङो आरो नै सिगांथिं नै गेटथिं नैबे फार्स्ट गेट नै गेटआव हाबनोसै फै सिङाव हाबनोसै फै जाना दा गेटथिं हाबनोसै गाइस केरा जागासिनो दोङो नै सिङाव खेराइ मोसागासिनो दं गाइस बै सिङाव फाइनेलि मन्दिर सिङाव हाबना नायनोसै एसे माबोरै जादों सिङाव दिनै हाबा माने मन्दिर इधर जाओ गाइसनिया मन्दिरा बेनो आरो आं दा सिङाव हाबथ'ला मानो होनबा आंथ' दा मेलाखौसो गिदिंनो फैदों नालाय मेलानि भिउफोरखौनो दिन्थिनोसै मन्दिर सिङाव हाबथ'ला आं दिनै आं दा नै मन्दिर सिंनिफ्राय ओंखारना दा जिथुबा दा मेला जादों ना मेलानि भिउखौ दिन्थिलांदों गाइस नैबे मंगल सिंह हाज'वारि सार सावरायमेलखौ दैदेनलांनो आखायाव लाबाय बे जाबाय मंगल सिंह हाज'वारि सार गाइस नैयाव मंगल सिंह हाज'वारि सारा दा लेक्सार होगासिनो दोङो दा जोंथ' इफोराव थारला दा जों डाइरेक्ट मेलायाव थांसै गाइस नायलांबाय थादो होमबा ना मा होनो ये बादल की चादर Misyang dak? Oh, cito, mela cito. Hai, singapay. Getनिफ्राय ओंखारबाय ओंखारना दा सिदा मेला
अके गाइस मोनसे फोसावनाय आंनि खुगानिफ्राय माने बेयाव एसां मोजां मंगल सिंहाजोआरि सारा जेनेबा हारिनि बाथ्रा बाथौनि बाथ्रा बुंगासिनो दोङो स्पिच होगासिनो दोङो नाथाय माने इयाव फैनाय हिरिम्बाव फैनाय जेनेबा नों आंआनो जा गासैबो मानसिफोरा सब मेलाव हाबजोबना दं गाइस मेलाव ओरैबायदि मानसिना एकदम भिर आथिं होनोनो जायगा गैया दा आं मेलानि भिउफोरखौ दिन्थिगासिनो दोङो दै गाइस नोंथांमोना नायलांबायल' था गासैबो दावदै खेला नायनो थ' फाइनेलि आं दा मिक्सार जागासिनो दोङो मेला गेजेराव नैया जोबोद मानसि खेला गेलेदोंमोन बल खुबैदोंमोन मोनथारदिया नैया बेयाव दावदै खेला बै सिङाव बल खुबैनो ओरैनो आंसो ओरै गेलेदोंमोन मोनदिया नाथाय नै लोगो सासेया निंकि लानाय जोंनाव लांनो थाखाय नै आथिं आरो खराय दोङो गासिनिया चिकेन चावमिनखौ जाना लानोसै जाना लानानै न'आव थांसै जों दा चावमिनखौ जानानै ओंखारबाय पानसान जाना लाबाय दा ब्लगखौ एन्ड खालामसै नुजोबदोंना गथाय नुजोबदों गेटखौ लिरनायखौ नुवाखै दालाय फाइनेलि गाइस जों दा ओंखारबोबाय दा गारिखौ लानोसै पार्किंआव फैबाय जोङो पार्किंआनि सिङाव गारिखौ लानानै थांसै जोङो दासो मोनालांदोंना एसे मानसिफोरा फैलांदो आरो खेराइ मोसाबाय आरोना जोंथ' मेलाखौसो नायनो होनना फैखादों मेलाखौ नायबाय नायनानै दा जोङो पार्किंआव गारि लानोसै लांनानै न' फारसे लांनोसै दिनैनि भिडिअ एसेनोल'सै आरो भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबसक्राइब खालामना लादो गोदानबा बेखिनियानोल'सै आरो आगोलाव जेरै सापर्ट होदोंमोन बिदिनो सापर्ट होलांबाय थागोन होनना आं मिजिंथिबाय नोंथांमोनखौ दा मा होनो गारि लानोसै लानानै थांसै अके गाइस बाय बाय